मोनसे एलबामनि थाखाय लकेसन नायनो ओंखारदों नोंथांमोननो देखायलांबाय थागोन नायलांबाय थादो गोजान जायो बे गोजान जागोन लोकेसनथ' हले माने बांद्राय चेन्ज खालामबाय थानो हानाय नङा बेयावनो जुदि खाथि खालामो location kontras बिलाइफोरखौ फारसे एसे गोसोमद्रायना माबा मोनसे मोजां नांहरदो आरो ना एसे खाथियाव थांदो मोनसेयावनो थांनांगोन सान्तिनगरजों नागरमारि बै सकखौ बारलांथारनानै दा सरब गोदानजों माने बिराद मोजां नुयो आरो जि कनसेप्ट लानानै बानायदों बे कनसेप्टखौ हाफुंनो थाखाय नों आफाया बोर हरनांगोन लोगोआव दंफायो बेजों जाय फाव खालामगोन मोसाफागोन रोजाबफागोन बिसोर फंबाय बिनानावमोनखौबो नों आफाया मोजाङै खालामनो हानांगोन जै खालामनांगोन अरायबो सान्थि होनांगोन नों आफाया सावरि मा नाम माबाया प्रडाक्सन खानायाव बिबार थुनाय बागानसालिबो जादों खानायाव बिबार थुनाय बागानसालिनि रुमा एथ' गोलाव जाया खानायाव बिबार थुनाय जाबाय दिनै बिनिनो मुहुरत दिनै नारेंखल बुखुंखौ गावनि प्रडिउसार गावनि एक्टर कैलास बसुमतारिया जाय खालामनांगोन दे गिबाय नामा नों सोरो नारेंखल दै सानसे जालांदों मुहुरत ब्लगार गैया अलरेडि ब्लगार राव फैयाखै Hero.
बिसिना गोजौ खालाम माबाना टिकेटानो एसे गोजौ खालाम नोंसोर माबा थुगोन ना खाथि बिबार आरो खेनसे ओरै खालामबाव जायाखैनो ओरै मुथेरनाय थारमा एक्सन औ आरोबाव खनसेबाव इ गमनायखौनो गारथारा नोङो माबायदि खालाम बरिया Jadi, lainnya sih gede, langsung udah. Nusuk aku doang lincah tadi, langsung udah. Langsung. Suka? Suka. Bukan dia tak pernah kayak apa nih? Ya, Dia nggak ada yang mau. Jadi. Jadi ha. Roll. Oke, lanjut. Lanjut. Aku nggak bisa bicara itu dari koi. बेखौनो रोङानो बेखौनो खालामनो बेखौनो रोङानो ओरै खालामनो बेखौनो रोङानो औ ओइ नोंहालाय मा साराय सुलायखो नैबेखौ होनदां मोनसे गांसे बिदि जागोन नामा? उननिफ्राय उननिया सख'सो जादों। नोंबो मोनसे yes. बढ़िया दे लागाम दे एसे नों एसे ओरै आरो सानाया बायद' नोंबो एसे बायदेव जाबाय रेडि रेडि एक्सन दे खालाम खुलुमबाय बयनिसिमबो गिबियाव बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनाय बावबाय दिनै नोंथांमोननो फोरमायनो मोननानै जोबोद गोजोनदों फैबाय थानाय बैसागोनि थाखाय जोङो मोनसे बर'नि बैसागोआव रल लादों जोंहा क'क्राझारनिनो मानगोनां सानाया बरगयारि बिथाङा सासे जोबोद जाखांफुनाय टेलेन्टेड आर्टिस्ट बिथांखौ लानानै जों दिनै मोनसे बैसागु खानायाव बिबार थुनाय बैसागो जों बयबो रायजो राजा नोंथांमोना अनसायगोन होननानै आरो आंहा बयखौबो खावलायनो सानो जोंहा मानगोनां सानाया बरगयारि बिथांखौ बयबो अनसायगोन बिथाङा सासे टेलेन्टेड मस्ट टेलेन्टेड एक्ट्रेस जानो थागासिनो दङ आं बिथांजों दिनै फार्स्ट गिबि खामानि मावनो मोननानै जोबोद गोजोनदों आरो आं आसा खालामदों बिथांनि जाहाथे फिउचारा ब्राइट जायो आं बेखिनिखौ बयनिसिमबो खावलायबाय आरो बयबो रायजोफोरा जाहाथे भिडिअखौ नायगोन होननानै मिजिंथिबाय गोजोन्थों खुलुमबाय आंनि मुङा सानाया बरगयारि ओमफ्राय आं दा एबारनि बैसागुनियाव फार्स्ट मिउजिक एलबाम भिडिअ बानायदों आरोखि ना आदानि चेनेलावहाय ओमफ्रायहाय दा आङो एक्साइटेड आरोखि ना स' नोंथांमोना बयबो नायनानै आंखौ सापर्ट खालामगोन होननानै मिजिंथिबाय गोजोन्थों